खुंथाय सरकारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो अनसुंथाइ सेग्रा होदों। दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोरनि अलंबार। फरायसाफोरखौ दावगाहोनो नाजानाया बयनिबो बिबान। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं भैरबकुंड बिटिसि समस्थियाव उदालगुरि नोगोर समितिनि नब्लाङाव गोरिब फरायसा बिथांमोननो बिटिसि सरकारनि गियान सोरां बिथांखिनि अनसुंथाइ सेग्रानो আমার চিফ গেস্টৰ দ্বাৰা আমি চমুত ভাষণ ৰাখিম। 5 নম্বৰত আছে আমাৰ চেক বিতৰণ, 6 নম্বৰত আছে আমাৰ সভাপতিৰ ভাষণ ও चेक राननाय हाबाफारिखौ सामलायो भैरबकुंड ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि आफादगिरि मनज बाग्लारि बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो उदालगुरि जिल्ला विधान सभानि एमएलए आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ लाहोनो थाखाय बिटिसि खुंथायनिफ्राय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों साफ्रोम फरायसानो 5,000 रांनि चेक रानना अनसुंथाइ होयो। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनो फोरमायनाय राव। बिनि गेजेरजों फरायसाफोरनो अनसुंथाइ रानदों बेवहाय मा बुंसै? बिटिआर सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ गुरुत्व होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोंनि गोरिब न'खरनि गथ'फ्रा जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे जेबो असुबिदा मोनासै हेंथा मोनासै फरायनायनि खाबु मोनो। बेनि थाखाय जों गियान सोरां बेबायदि बिथांखिनि गेजेरजों मोनसे समस्थियाव 200 फरायसाफोरनो 5,000 करि हेफाजाब होनो बेबस्था लादों। दिनै बेनिनो भैरबकुंड समस्थिनि जि 200 फरायसाफोर मोननो गोनां बिनि भितराव 65 स्टुडेन्टफोरनि चेक होनाय जाबाय। बाखि जिखिनि स्टुडेन्ट 200नि भितराव 65 बाद होनाय जिखिनि स्टुडेन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआ जिहेतु स्टेट बेंकआव आरो स्टेट बेंकआव जायफोर एकाउन्टआव बिथांमोननो डाइरेक्ट बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबखागोन बेनिखायनो बिथांमोननो चेक होनाय जायाखै। खिन्थु जायफोरनि एकाउन्टआ स्टेट बेंकआव नङा बिथांमोननोसो दिनै बे माबाखौ होनाय जादों, चेक होनाय जादों। जों आसा खालामदों बे चेकनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ हेफाजाब मोनगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ फोस्रांना लानो हागोन। माखासे गोजौ थाखोआव फरायसाफोरा बेबायदि अनसुंथाइ मोननायाव गोबां थालांनायखौ नुनो मोन्दों। जेरैहाय डक्टर फरायनो गोनां जिथु गोसो गोनां बिथांमोना थाखा फैसानि आंखालावहाय एडमिसन लानो हाया जादों। बेखौ बिटिसि सरकार ओरैनो डक्टर फरायनाय बे MBBS इन्जिनियार फरायफोरनो बोसोरै बिटिसि सरकारनिफ्राय आगोलनिफ्रायनो 1 लाख थाखा होबोनाय जादों। दा बेखौ सोरबा मोनदोंना मोनाखै बुंनो हाया, खिन्थु बे बेबस्था दङ, सिगांनिफ्रायनो दं। दिनै जोंनि समावबो एखे बेबस्था दं। बेखौ जायफ्रा लानो रोङाखै बिथांमोननि गोरोन्थि, खिन्थु सरकारनिफ्राय बे बेबस्था दं बोसोराव 1 लाख करि बिदि होनाय। बेनिखाय होआखै होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन। जायफ्रा मिथिया हयथ' बिथांमोना लानो रोङाखै, खिन्थु बे बेबस्था दं। दिनैनि फरायसाया गाबोननि अलंबार हिसाबै फरायसाफोरखौ दिनै जिहेतु अनसुंथाइ होनानै मदद खालामबाय बिटिसि सरकारा गोदान जिथु बिथांखि दानानै बे समावहाय फरायसाफोरखौ मा होननानै बिथोन हरदों सार? आं जोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो जे सरकारनिफ्राय सामान्यबाबो जिखिनि बेबस्था होदों फरायसाफोरखौ हेफाजाब होनानै बेखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो आरो बेखौ मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गोसो होनानै फरायो। मानोना जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां पलिटिसियान, मोजां डक्टर, मोजां इन्जिनियार, मोजां एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि नांगौ। आरो बेबायदि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा गोसो होना फरायबासो जों मोननो हागोन। आरो बेनिखायनो बेबायदि जाहाथे दिहुननो हायो बेनि नोजोर होनानैनो दिनै बे अनसुंथाइ होनायनि अनगायैबो जोंनि बिटिआर सरकारा बेखै जायफ्रा इन्जिनियार एडमिसन नाजादों, जायफ्रा मेडिकेल एडमिसन लानो नागिरदों, जायफ्रा APSC बा UPSC परीक्षा होनो नागिरदों बिथांमोननि थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो जों ओंखारदों आरो जों बेखौ बावैनो जागायजेनदों। गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानाय जे UPSC बा APSC सोलोंथाइ जे सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ होनाय जों बेखौ कचिं जों एबारसो स्टार्ट खालामगोन। बेखौ एबारनिफ्रायसो जों स्टार्ट कचिं जायफ्रा कचिं लागोन, प्रिलिमिनारि टेस्ट लागोन, बे टेस्टआव जायफ्रा सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ जों फ्रि कचिं लानाय बेबस्था खालामो। कचिं होनायनि हयथ' मास मोननै बा मोनथाम उइदाउट फिस बेबायदि बेबस्था जों खालामगोन। बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन।